आइजो माहारि हासरा उदालगुरिनि बे हासरा गामिनि जा रुफाथि मायथाइ रंजालि बैसागो फोरबो फालिथाय बेवहाय बाहागो लानो मोनना खोब गोजोननाय मोन्दों। मानोना बिथांमोना नैबे बैसागो फालिनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिमुखौ लानानै रंजानाय मोसानायनि अनगायैबो दिनै मोनसे सोलोंथायारि सावरायमेल लादोङो गामिनि फरायसाफोरखौ लानानै आरो बे फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ लानानै। थ' गारजेन बिथांमोनजों आरो फरायसा बिथांमोनजों रायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। खोब मोजां मोजां गथ'फोर दङ जायफोरखौ जोंनि भबिसत होननानै बुङो, जोंनि न'खरनि समाजनि जाथिनि भबिसत होननानै जों बुङो। थ' बिथांमोनखौ बेबायदि लाफानानै सानफ्रामबो जुदि जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि, आखल आखु सोलोंनांगौनि, गेदेर मानसि जानांगौनि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला निस्सय जोंनि गथ'फ्रा मोजां जागोन, रावबो गाज्रि जानाय नङा। बैसागुनि रंजानाया जोबनो थांगासिनो आरो बेबायदिनो हारिमुवा बैसागुआव गोबां रोखोमै गाब गोनाङै बेरखांबाय। बैसागु जोबनायनि उनाव हारिमुखौ माबायदि फोथांना लाखिनायाव साजेसन होगोन? आंथ' गोबां माने बेबायदि बैसागो फोरबोनि हाबाफारियाव बाहागो लाबोबाय आलासि महरै। थ' जेसेबांखिनि बेफोर हाबाफारियाव बाहागो लादों आङो नुबोदों जे आथिखालाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावसोरनो खाम सिफुं जथा सेरजा दामनानै बे बैसागोखौ फालिदों, बर' हारिनि मेथाइ खननानै बर'नि हारिमुखौ लानानै। थ' बिनिफ्राय जों बुजिनानै मोनो जे जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जोंनि बर'नि हारिमुवा गोहोम गोग्लैबाय, बिसोरो बेखौ बोजबनानै लाबाय। दा लाइमोनफ्रा बे हारिमुखौ बोजबनानै लाबाय माने जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रानो खाम दामबाय, सिफुं सुबाय, सेरजा दामबाय, माने जोंनि बर'फोरनि हारिमुवा मालाबाबो जोबनानै थांनाय नंलिया। दा जों बेखौ बेसेबां हायो गुवारै फोसावनो नांगौ, जेसेबांनो जों बेखौ बुहुमाव गुवारै फोसावनो हागोन एसेबांनो जोंनि बर' हारिखौ जों सिनायथि होनो हागोन। मानोना जोंनि बर'फोरनि जा हारिमु बे जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि बर' हारिनि आसार खान्थि, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, आखल आखु, धोरोम गासिबो जोंनि बे हारिमुआवनो हाबनानै दङ। दा बेखायनो जों बे हारिमुखौ फोसावनांगोन। बेखौ उनाव होनसिगोन दा।